खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर आङो भिडिअखौ मानि थाखाय लाना फैदों नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै निस्सय मिथिखाबाय जानांगौ स' लोगोफोर आङो गिबियाव नोंथांमोननो फोरमायनो सानो आङो मोनसे बाबु थैनाय रिमल बरगयारी बाबुआ 4-5-6 बोसोर बैसोनि गथ'मोन बियो थाम्फै अरजानानै अबथिरा जिउ गोमालांदों आरोना माने अबथिरा जिउ गोमाबाय हरखाबै बे बाबुनावहाय बेमार सेमार जेबो गैयामोन ओमफ्रायहाय बाबुनि नामखौथ' आं बुंखाबाय रिमल बरगयारी होननानै ओमफ्रायहाय बियो अबेहाय जादों होनोब्ला सनितपुर जिल्ला बा ना दिखियाजुलि एरियानि बाथासिपुर थाइगिरगुरि होननाय गामियाव जादों दै थाइगिरगुरि गामिनिमोन आरोना ओमफ्रायहाय थाम्फै अरजानानै अबथिरा जिउ गोमाबाय ओमफ्रायहाय आङो बे भिडिअखौ इउटुबाव होनो हागौबो जानांगौ बा होनो हायाबो जानांगौ होनो हायाबा नोंथांमोना नुनाय नंला आरो नोंथांमोना जाय फेसबुकाव नायदों बे भिडिअखौ आङो मोनसे ससे फिसा क्लिप भिडिअ हगारदोंमोन फेसबुकावहाय बेयाव गोबां मानसिफ्रा माने मिथिनो लुबैदों आरो आं सोरखौबा रिप्लाइ खालामनो हादों सोरखौबा रिप्लाइ खालामनो हायाखै मानो होनब्ला आङो खामानियाव बेस्थ' बिनि थाखाय आङो गासिनोबो रिप्लाइ होनो हायैनि थाखाय आङो भिडिअखौनो स्राय बानायबाय नोंथांमोननो मिथिहोनो होननानै माने बाबुखौहाय थाम्फै अरदों थाम्फै अरनानै दा मा थाम्फै अरदों दा बेखौ मिथिनो मोनला जोङो गोबां निउसफ्राव थांनाय समफ्राव नुनो मोन्दों जापानिस थाम्फै फैनानै क'क्राझारावबो सासे हिनजावसा नामा बेबो जिउ गोमादों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो नुनोबो मोन्दों ओमफ्रायहाय आं थांनाय समावबो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायखादोंमोन आं इउटुबनि थ्रुयै जोंनि आसाम बा जोंनि इन्डियायाव गोबां देंगु जासावदों होननानै नोंथांमोना हुसियार था होननानै मुस्रि सोङालाबानो उन्दुनो नाङा बा मोनाब्लि समाव बेफोरबायदिनो बेरायलाबाय नाङा जानला मोनला आरो बिमा बिफाया एसे साबधान ला गावनि गथ'फोरखौ जिथुनाखि गथ'फोराथ' जेबो मिथि रोङा मा अरदों मा अराखै बेफोरबायदि सोरबा गथ'फ्रा बिदिनो उन्दै गथ'फ्रा दैफ्राव गेलेनो मोजां मोनो दाथ' गरम बोथोर नङा होमबा दैफ्राव गेलेलाबायो आरो बेफोरबायदिनो बेरे बासा नागिरलाबायो दाथ' अबावबा जारमन बारिफ्राव बेरे थालाबायो नालाय दा बेखायनो बिमा बिफाफोराबो गावनि फिसाफोरखौहाय मोजाङै नोजोर हो होननानै आं दिनैनि बे भिडिअआवहाय नोंथांमोनखौहाय गुरैयै खावलायहरबाय आरो मुस्रि सोङालाबानो नोंथांमोना उन्दुनो नाङा गरमथार नङा होमबा गरमथार मुस्रि सोंबा उन्दुनो हाया होननानै नोंथांमोना मुस्रि सोङालाबानो गरमब्लाबो मुस्रि सोंनानै उन्दु आरो फांखाफोर मोजाङै होनानै उन्दुबानो जाबाय आरोना गोबां बेफोरबायदिनो जासावदों थांनाय समावबो आं भिडिअ बानायनानै होखादोंमोन नोंथांमोना मोजाङै हुसियारै था देंगुआ बिराद माने गोसावगासिनो बा आंथ' दायो बेंगालराव दं जोङो बेंगालरावबो मिथिनो मोन्दों गोबां बिदिनो 2-3 मानसि थैबाय देंगु जानानै यानि थाम्फै अरजानानै लोगोफोर दा जोबोद दुखुनांथाव जिथुनाखि नैबे बाबुआ थाइगिरगुरि गामिनिमोन ओमफ्रायहाय थांनाय समाव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन जिथुनाखि अर खामनाय सासे हिनजावसा गथ'नि मोदोमावहाय अर खामनाय गोबां भाइराल जादोंमोन गोबां भिउबो जादों नङा होमबा दा बेवहाय मानो आं बेखौ बुंफिनखो होनोब्ला माने बै मोदोमावहाय अर खामनाय नङा होमबा बिथांमोननि न'जों नैबे दा रिमल बरगयारी बा बाबुनि बिफानि नामा जाहैबाय रांखाना बरगयारी रांखाना ओमफ्राय नाम मोजांखौ एक्सुवेलि आङो बावबाय ओमफ्रायहाय बिथांमोननि न'जों नैबे अर खामजानाय गथ'नि न'जों माने एकदम नांजाबलायनाय होनबाबो माने गोरोन्थि जानाय नङा आरोना खाथिथार ओमफ्राय बै अर खामजानायनि गामिया फायलागुरि होनो आरो बेजों लोगोसे नैबे जिथुनाखि दा बाबुआ थाम्फै अरजानानै जिउ गोमानाय अबथिरा दा बिथांमोननि गामिया जाहैबाय थाइगिरगुरि सनितपुर जिल्लानि बाथासिपुर एरिया थाइगिरगुरि गामि आरोना ओमफ्राय जोबोद दुखु मोनदों आंबो थांनाय समफोराव बिथांमोननियावनो ओंखाम जाबाय बिदिनो मालाबा ओंखाम गोजाबाबो दैफोरजों सोमजानानै जाबाय जिथुनाखि नैबे बाबुनि बिफा नङा होमबा बाबुनि बिफाजों आङो थांनाय समाव गोबां लोगो जायोमोन बा लोगोमोन आरोना ओमफ्रायहाय आं बेखौनो दिनै जोबोद माने दुखु मोनदों थांनाय समाव जोङो बिथांमोनजों जोंनि गामियाबो एखेयानोमोन होनजायो आरोना ओमफ्राय दाथ' जेन'ब्ला जोंना गोजान जालायबाय बेल' आरोना आङो जोबोद दुखु मोनदों खोनानानै नुनानै दाखालिनिफ्रायनो नुगासिनो हस्पिटालाव लांब्लाबो माने फाहामनो हायाखै हरखाब बेमार आजार जेबो गैया दिनै जोबोद दुखु नांथाव माने जेबो खुगायाव राव गैयै बेफोरबायदि जानानै फैदों आरोना जिथुनाखि आंगो बायदि मोनोमोन बिथांमोननि न'खरखौहाय आंगो बायदि सानोमोन बा आंगो जायोमोन आरोना
असे नङाब्लाबो माने थांलाय जानाय बेफोरबायदिया माने गोरोबलायोमोन बा थांलाय बेफोरबायदि जानाय लोंनाय जाहैबाय थायोमोन आरोना आं बिसोरनियाव थाङोब्लानो जोबोद एकदम मा खालामगोन बेफोर जाहैदों आरोना आं थांनाय समावबो गोबां मानसिफोरखौहाय बुंखादोंमोन मोजाङै गावबागाव फिसाफोरखौ जोथोन ला थाम्फै अरो बा डेंगु जासावदों होननानै आं भिडिअनि थ्रुजों गोबांखौ बुंदोंमोन नाथाय गोबाङा बेफोरबायदि भिडिअफोरखौ मोजां मटिभेसन होनाय बा मोजां फोरमायनाय भिडिअफोरखौहाय नाया मानो जोंनि गेजेराव गोबां भाइराल जानाय माबा माबि बेफोरबायदिखौसो बिराद नायनो मोजां मोनो शेयार खालामो आरो कमेन्टखौबो हरगोन गाज्रि आरो बेफोरबायदि ओमफ्राय नायनोबो मोजां मोनो जोंनि गेजेराव गोबांनि गेजेराव दै गासिबो बुङाखै आं गोबांनि गेजेराव ओमफ्राय थिग जायगाफोरखौबो माने एरियाफोरखौबो बारा थिग नङा नामा होननानैबो आं सानदों गोसो सिङाव मानो होनब्ला बैसानि जिथुनाखि नैबे बाबु गोमानाय बिथांमोननि न' खाथियावनो दासिमबो मोजाङै क्लियारलि जायाखै दै बिसोरनि न'खराव जिथुनाखि अर खामनाय मोदोमाव गस्लाफ्राव अर खामनाय जिफ्राव अर खामनाय माइफ्रानो अर खामलाबायनाय हारसिंनो आरो बेजों लोगोसे जि दरजा अबेबा उखुमुदा बेफोर हारसिंनो अर खामलाबायनाय बेफोरबायदि माने जाथाया जागासिनो दै बिसोरनि एरिया बेफोरबा बिसोरनि न'खराव जिथुनाखि नैबे बाबु गोमानाय बिथांनि न'खराव नङा बै सासे थांनाय समाव आं भिडिअ बानायदोंमोन बिथांमोननि न'खराव दासिमबो मोजाङै क्लियारलि जायाखै स' लोगोफोर फैबाय थानाय समाव आं नोंथांमोननो आपडेट होनो नाजागोन आरो नोंथांमोननो आं नैबेखौ इउटुबाव होनाय लोगो लोगो नोंथांमोननो आं बै भिडिअखौ जिथुनाखि बाबु गोमानाय भिडिअखौहाय आं नोंथांमोननो देखायनो हायाबो जानांगौ आरो बे भिडिअआवनो आङो फेसबुकाव हगारोब्ला नोंथांमोनहा फेसबुकाव नैबेखौ नुगोन आरो आङो ससे क्लिपखौहाय आङो सिगाङाव फेसबुकाव हगारखाबाय आरो गोबां मानसिया कमेन्ट खालामनायखायसो आं बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव मोजाङै क्लियारलि होनो होननानै बे भिडिअखौ बानायफिनदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला बुजिखाबाय जानांगौ आरो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा बे भिडिअखौनो फेसबुकाव नायदोंबा अननानै फल' खालामदो आरो शेयारबो खालामना होदो आरो मा होनो इउटुबाव नटिफिकेसनखौ नोंथांमोना अल खालामना ला जाहाथे गोदान नटिफिकेसन माने भिडिअ आपल'ड खालामबा सिगांसिन नोंथांनाव मोनहैनायफोरबायदि स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय